बे समाव गोजां बोथोरनि गुसु सुहाबनाया जायगा जायगा गाज्रि गोहोम खोख्लैदों। बोसोरै गोजां बोथोरनि गुसु सुहाबनाया हाजो ओनसोलफ्राव रेकर्ड जानायखौ नुनो मोनबोदों। बे बोसोरावबो दासान्दि हादरनि माखासे जायगाफ्राव गुसु सुहाबनाया सुबुंफोरखौ गोबां जेंना गोनां खालामदों। बोथोर बिफान IMDनि रिपर्ट बादिब्ला जम्मु काश्मीरनि अनगायैबो हादरनि माखासे जायगाफ्राव दासान्दि गुसु सुहाबनाया 0 डिग्री सेल्सियाससिम सहैदों। बेबादिनो हादरनि राजधानी दिल्लीयाव दिनै गुसु सुहाबनाया 8 डिग्री सेल्सियास जादों। नाथाय जम्मु काश्मीराव गोबां गुसु सुहाबनायजों लोगोसे बरफनि लाथा खानायजों हाजोबादि जानानै थानाया आरोबाव बोथोरखौ गुसुसिन खालामदों। ओरैहाय सा सानजा भारतनि रायजोफ्राव दासान्दि साननि समाव एसे गुदुं जायोमोनब्लाबो नाथाय हरनि समाव गुसु सुहाबनाया गोबां जालांगासिनो। जर'खायै आसाम रायजोआवबो हरनि समाव दासान्दि गोबां गुसु सुहाबनायजों सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैदों। IMDनि रिपर्ट बादिब्ला दिनै हादरनि माखासे जायगायाव अखा हाबावनायजों आरोबाव गुसु सुहाबनाय बोथोरा बांसिनदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।